Hello everyone, welcome to my YouTube channel. नोंथांमोनखौ आंनि कुन्तु बसुमतारी YouTube चेनेलाव फिन खनसे बरायहरनाय जाबाय। नोंथांमोननि सेराव आं दिनै मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय। आसा खालामो आं नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासे नायलांगोन होननानै। फुदु बिदिब्ला आं दिनैनि भिडिअखौ जागायलांनोसै। दिनैहाय आं बरबरियाव थांनो ओंखारदों, माने बरबरिनि बाथौ मन्दिराव थांगोन आरो लोगोफोर नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। दिनै जोंहा आब'नि बार्थडे, बे बार्थडेआव बरबरिनि बाथौ मन्दिराव एसे फुजा हैनो नागिरदों। नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आंनि भिडिअखौ। लोगोफोर जों दा थांगासिनो इ रिक्सायाव। नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आंनि भिडिअखौ। जों दा सिंग्रा सक मोननोसै, दा सिंग्रा सक मोनबाय। सिंग्रा सक दिनै बाजार दङ, सिंग्रा बाजार। ओरै थांबा बाजार मोनहैगोन, ओजों सानजाजों। लोगोफोर जों दा नै बरबरियाव सफैबाय। जों मन्दिराव हाबहैनोसै। नै नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। जों दा नै जायगायाव सफैबाय। लोगोफोर बेयाव दुर्गा फुजायाव माने फुजा गिदिर जायो आरो नैबे मन्दिरावनो। नोंथांमोना नुगोन आरो बै नुहुरनायानो बाथौ मन्दिर। दा जों सफैबाय जायगायालागै। नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। खुसेर लांगासिनो फुजानि आब'मोना। फुजानि जगाल बानायगासिनो दा।
गुरुफोरखौ मानबावदो गुरुफोरखौ उसिजार मानबावदों दा गामिनिफ्राय सफैनाय फिसा जुनु बसुमतारिया दिनै गावनि बाय बाहागि लोगो लोगोरिखौ लाबोफानानै दिनै बरबुरि बियाद बोराइ बाथौ गौथुमनि सुबुं थुबुरबानि गोथार सिबिसालियाव दिनै गोथार बावथायखौ बावनानै जोनोम सान फोरबोखौ फालिबाय। बेजों लोगोसे दिनै थाबाय थानाय दौरि आरो नोंनि फोथायारि सिबियारि दौरि हान्जानो दिनै गय फाथै जरा गोथार फालियै मान आवगायनानै होदों। दि इसोर आफा बोराइ बाथौ नों आफा इसोर बोराइ बाथौ दिनैनि बे आवगायना होनाय माननि गेजेरजोंबो नों आफा इसोर बोराइ बाथौआ जाहाथे बयनिबो गोसो गोरबोनि फिसा जोनोमनि जानानै बोर हामलायनाय बोर सारस्रिनायखौ नों आफा इसोर बोराइ बाथौ सुबुंखौ बोर सारस्रिनो हानाय बोर सारस्रि हरफिनदो। दि इसोर आफा सोरजिगिरि बोराइ बाथौ नोंनि अननाय गोथारफोर मदद थुलुंगाजों जाहाथे नोंनि बायदि संसार नोंनि सोरजिया सुबुं जोनोमाव फैनानै जिउ लामा हान्थिनायाव अरायबो जाहाथे आखाइनि मावनो लानाय गोथार खामानि हास्थायनाय नाजानाय गोथार थांखि बेसिम जाहाथे सहैनो हायो। बेनि थाखाय नों आफा इसोरा आर'ज गाबनाय जोनोम सानखौ फालिनायनि गेजेरजों दि इसोर आफा सोरजिगिरि बोराइ बाथौ गोथार बोर मोनथों सुबुं बोर मोनथों अरायबो जाहाथे बे सुबुं जोनोमाव जुलि बान्ध'आव हाबनो नाजानाय थांखिफ्रा जुदि गान्थि गोरसारनानै जाहाथे आलो गोजोन जुलि बान्ध'आव हाबहैनो हाथों। बेफोरनि गोथार हास्थायनाय थांखिफोरा मोगथाङाव जाफुंथों आरो न'खराव जेंना जोबस्रांथों। सुबुंनि बायदि नोजोर गाज्रि बारहावा बायदि फाव फान्दायनायनिफ्राय बारग'नो हाथों। अरायबो सोरां लामाजों गोथार लामाजों आलो गोजोनै जाफुंथों आरो गासै फोथायग्रा सिबियारि जिउसाफोरखौ खुलुमनाय हास्थायनाय थांखिया मोगथाङाव जाफुंथों। दे जासिगोन दे दा जोंनिया फुजाया जोबनानै थांबाय लोगोफोर। दा जों थांनो ओंखारबाय लोगोफोर थांनोसै। लोगोफोर दा जों फुजानिफ्राय फैनानै न'आव सफैबाय। आं दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनोसै। नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालाम आरो कमेन्ट खालाम आरो साबस्क्राइब खालामनानै हो आरो हानायमानि शेयार खालामनानै हो। अब्ला आं दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनोसै। गोजोन्थों।